लोगोफोर खुलुमबाय। आं दिनैहाय माखासे फेरेंगानि सोमोन्दै खोथाखौ बुंगोन आं। बाथ्राया बेनो जाहैबाय, दाखालि साननैसोनि सिगां फेरेंगाया गोसोआव थागोन, बिथाङा जाय मानसिया जेलनिफ्राय गबोनाय मोनसे अनसुंथाइ लायनो थांदोंमोन, बिथांनि न'खराव अबस्था गैया। दिनै बिथांनि न' अबस्था गैयि हिसाबै बै मानसिया फेरेंगानाव मोनसे अनसुंथाइ बिनो थांदोंमोन। किन्तु बिथाङा मा होनना बुंहरखो, बै मानसिखौ आं सिनाया। नोंथांमोना जोबजासिम नाय। बिनि उनावहाय बे मानसिया दुखु मोननानै आंनाव बारे बार फन हरदों। आननन नाम्बारखाय आं हमनायबो जायाखैमोन। आरो दिनै बेलासियाव, दिनै मोनायावहाय आं फनखौ गालांनानै मोनसे जायगायाव थांदोंमोन। फन फैबाय थानायखाय आङो फन एसे बरिं मोननायखाय आं गालांदोंमोन। बिनि उनावहाय सासे मानसिया, आंनि न'खरनि मानसिया हमदों। हमनायाव बिथाङा बुंदों जे सार, जों फेरेंगानाव थांदोंमोन। मोनसे आंनि लोगो थांबाय, फैदोंमोन बिथांनि न'आवहाय। फैनायावहाय मोनसे अनसुंथाइ बिहैदोंमोन। बे अनसुंथाइखौ दिनै बिथां फेरेंगाया ndfbनि गावनिनो केडार, मोजां रायलायनायनि राव गैयामोन नामा बिथांनाव? सासे ndfbआ एथ'राब सेक्रिफाइस खालामा। न' डाउट बिथाङा दिनैहाय आर्मस गावनो मोनाखै जानो हागौ। दिनैहाय बिथाङा हाथियार दैनो मोनाखै जानो हागौ। दिनै बिथाङा सोरनिबा थाखाय नङा, सासे बाङालि मानसिया दिनै बर' रायजो राजानि थाखाय एथ'राब बोसोर जेल जाबोदों होनबा दिनै बेफोरबायदिखौ सिनायनो रोङाखिसै फेरेंगाया। लाजिनाय मोनाखै नोंथाङा? सोरनि थाखायथो नोंथाङा लिडार? सोरनि थाखायथो नोंथाङा माबे बेनारखौ लानानै नों दिनैहाय माबे स्टेजाव फैदों? बे खोथाखौ सिन्था खालामासै नोङो? दिनै ndfbनि सासे केडारा नोंथांनियाव थाङोब्ला, फेरेंगानाव थाङोब्ला, दिनै फेरेंगाया बेफोरबायदि मानसिखौ सनमान होआबा सोरबायदि सनमान होबावगोन? सोरबायदिया नायबावगोन? दिनैनि दिनावहाय UPPLनि गोनो राकेश ब्रह्मनाव थां, सोरनावबा थां, सोरबा प्रमद बर'आथ' ndfbनि केडारफोरखौ रावखौबो सिनाया बियो। अनलि लिडारफोरखौल' सिनायो बिथाङा। दिनै राकेश ब्रह्मआबो रावखौबो सिनाया। बिथाङा रावखौबो सिनाया। ndfbनि केडारफोरखौ रावखौबो सिनाया। अनलि लिडारफोरखौल' सिनायो। फेरेंगायाथ' सिनायथारनांगौ ना? फेरेंगायाथ' बुजिथारनांगोन ना? मानो बुजियाखै दिनै बिसोरनि खोथाखौ? दिनै बिथाङा एफाराब दिनै सानसे समावहाय जेलाव बोसोर जेल जाना फैबाय। दिनै जेल जासे जानानै दिनैहाय बिथांनाव माबा मोनसे अनसुंथाइ लायनो थांनायावहाय बे अनसुंथाइखौबो जुदि अनसुंथाइ हरनो हायासै, थिग আছে आं मानिबाय, नोंथाङा हरनो हाखाया। खारन नोंथांनाव दङमोन, बै समाव दङमोन नोंनि डिपार्टमेन्टआव। नाथाय दिनै नोंनि डिपार्टमेन्टआव जेबो गैया। ओंखायनो नोङो ndfbनि खोथाखौथ' बाद दोन। ndfbनि खोथाखौथ' नों सिन्था खालामनो हाया। दिनैहाय रायजो राजानि खोथाखौबो नों साननो हायै अबस्था जानानै दं। जायनि जाहोनाव दिनै स्टेट गभर्नमेन्टआ नोंनियावहाय माबा मोनसे रेभिनिउनि थाखाय दैलि फनानो नोंनियावहाय बिजि जायो। आं बेखौबो बुजिगौ। थेवबो मोनसे रावजों, मोनसे खोथाजों मानो बुंनो हाया? ndfbनि केडारफोरखौलाय नोंथाङानो जुदि सिनायाब्ला, बै नोंथांनि बै माखासेफ्रालाय मा सिनायगोन? गबिन्दमोन बायदिया दिनै सिनाया बिथांमोननि सेक्रिफाइसखौ। अनलि गावनि सेक्रिफाइसखौल' सिनायबाथ' जानाय नङाना। अनलि फेरेंगायाल' दिनैहाय आं बेफोरबायदिल' जानानै फैदों। आं दिनै म्यानमारावहाय ट्रेनिं लानानै, आं दिनैहाय म्यानमारावहाय माइरं रोगानानै बेफोरबायदि जाना फैदों। आं दिनै म्यानमारावहाय माइ गायनानै आं दिनै बेफोरबायदि जाना फैदों। नोंनि सेक्रिफाइसखौ बुंबाय थाबाथ' जानाय नङाना। बै गथ'फोरनि सेक्रिफाइसखौबोथ' साननांगोन ना। गथ'फोरनि सेक्रिफाइसखौबो जुदि सिन्था खालामाबा, सानाब्ला, होमबा नों बर' रायजो राजानि खोथाखौ मा सिन्था खालामगोन? मा बुंगोन? बर' रायजो राजानि सिगाङाव मा फोरमायगोन नोङो? माबे खोथाखौ लानानै नों बुंगोन? अनलि पलिटिक्स, गावनि गाज्रिखौल' साना लाफानो बर' रायजो राजानि खोथाखौबो सान एसे। आरो ndfbनि केडारफोरनि खोथाखौबो सान। दिनै लरेन्स इस्लारि बिथाङा बुजिनानै, बिथाङा लरेन्स इस्लारि सारखौ सेलुट होयो आङो दिनैहाय। मानो होननानै बुङोबा, आंनि समावबो बिथाङा सासे मानसिया दिनैहाय जानजिनिफ्राय पेरेलाइज जाना, एक्सिडेन्ट जानानै आथिङानो अबस्था गैयामोन। बे समाव लरेन्स इस्लारि सारा दिनैहाय बिथांनाव फन थरसे हरनायाव बिथाङा 20,000 ना 25,000 बिथाङा बै न'खरनि मानसिनो हरदों, अनसुंथाइ हरदों। होनबा दिनै फेरेंगाया, बिबो दिनै फेरेंगानि समस्थिनि मानसिबाव, बेफोरबायदिनो बिथाङा हरनो हायाखै। दिनै लरेन्स इस्लारि सार बिथाङा दिनैहाय ndfb जाय मानसिया सेक्रिफाइस खालामना फैनाय, बिथांनि दुखु दाहाखौ बुजिनानै 20,000 ना मासे मदद खालामहरदों, हेल्प खालामहरदों, सहाय हरदों। होनबा बेफोरबायदि मानसिखौ सेलुट होनांगौ। 100 बार हो। दिनै फेरेंगा मोनबायदिखौ सेलुट होनानै जेबो लाब गैया, जेबो गैया। बर' हारिनि खोथा दिनै बिसिबा गिदिर खोथा बुंबाय थायो दिनै बियो।
गावनि केदारखौ सिनाया बियो गावनि मानसिखौ दिनै सिनाया दिनै नोंथाङा फेरेंगाखौ आं बुंगोनलै नोंथाङा दिनै फेक्सननि खोथाखौल' सानो दिनै नोंथांनि मानसिखौबो दिनै नोङो गावनि फेक्सननि मानसिखौबो दिनै मालाबाबो सानफेरनायनि रेकर्डबो गैया आरो नुफेराखैबो नोंखौ दिनै जिसिबां नोंथांनि फेक्सननि गथ'फोर थांगोन बिसोरनाव सों बिथांमोनानो बुंगोन है बिनाव थांनानै मा लाब दङ बेफोरबायदि खोथा बुङो नों बेफोर खोथाखौ एसे सिन्था खालाम नोंथाङा आंनि खोथाखौ मा सानो सान आरो नोंथाङा बेखिनि खोथाखौ बुंनो जुदि लाजिदोंबा केस होयोबा हो अफ्रिया नोंथांजों केस होजानायखौबो गिया बै सासे गथ'नि थाखाय आं बेफोरबायदि बुंनायनि थाखाय जुदि आंखौ जुदि केस होयोब्ला हो आं नों केसखौबो आं मास मोनथाम जेल जाहैगोन आं बेखौबो राजि आङो फेरेंगा मिथिबाय नों बायदि जोङो एफार अबुजन नङा नों बायदि दिनै एनडिएफबिनि केदार एक्स एनडिएफबिनि बिथाङा सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों बिथाङा दिनै बिमा बिफा गावनि बिसि गावनि गथ' बेफोरखौ नागारनानै जेल जाहैदों बेसे बोसोर जाहैदों 10-15 बोसोर जेल जादों बेफोरो मानसिफ्रा दिनै जेल जाना फैनाय मानसिफोरखौ दिनै नोंथाङा सिनायनो रोङासै जोंनि खोथाखौ दा सान जों दिनै थांनानै दं मिथिबाय जों दिनै थांनानै दं बेफोरो थांना थानाया रायजो राजानि अननायाव जों थांनानै दङ दिनै नोंथाङा रायजो राजानि अननायावनो नोंथाङा दिनै गाद्दि मोनदों नोंथाङा दिनै रायजो राजानि अननायावनो दिनै बै इएमखौ मोनदों फरेस्टनि डिपार्टमेन्टनि माबाखौ नों मोनदों रायजो राजानि अननाय बेफोरो नोंथाङा रायजो राजाखौ अननो रोङा नोंथाङा रायजो राजानि खोथाखौथ' बाद दोन दिनैहाय नों बायदि सुप्रिम सेक्रिफाइस खालामग्रा एक्स एनडिएफबि केदारफोरखौबो नोंथाङा नाया आरो सिनाया अनलि गावनि खोथाखौल' सानो आं नोंथांजों सानसे समाव चेलेन्ज गेलेगोन आं बेखिनि खोथाखौ आं बुंबाय फेरेंगा आरो ड्राग्सनि बेलायाव नो कमप्रमाइस अफ्रिया मालाबाबो कमप्रमाइस खालामा हमगोन बेखौ गान्जा ड्राग्स जाय लिडारनि फिसाज्लायानो जा जाय लिडारनि मानसियानो जा कमप्रमाइस गैया बेखौ बावले सिदा बुङो आङो थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला जय बर' हारिनि